खुलुमबाय आं उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मुसि सोलेन दैमारि दिनै नैबेनि गेजेरजों आं मोनसे खोथाखौ रोखा खालामनानै होनो नाजादों। थांनाय 6 खालार खालि उदालगुरियाव जानानै थांनाय सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटि धर्नायाव लायै आरो बिथांमोननि मेम'रेन्डामाव जोंनिफ्राय सायाव मोनसे गोनो गोथो मोनसे जोंनि गेजेराव नुजाथिदों। दा बेनि सायाव नैबेनि गेजेरजों रोखा खालामनानै थांनाय 6 सेप्तेम्बर खालार खालिनि जानानै थांनाय सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटिनि बे हाबाफारियाव बिथांमोननिफ्राय जोङो उदालगुरि कमिटि अल बाथौ महासभाया जेबो फर्मेल इनफरमेसन एबा फर्मेल इनभाइटेसन बा हांख्रायनाय जोंनियाव जेबो गैया आरो बिथांमोना जोंखौ बे रोखोमै हांख्रायनायबो जायाखै। बेखायनो बेवहाय बाहागो लानाय आरो लायैनि खोथा जेबो गोनो गोथो थानांगौनि गोनांथि गैया। मानो होनोब्ला जोङो बेवहाय रोखायै बुंनो हायो जे जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बेवहाय रावबो बाहागो लायाखै आरो बेवहाय बिथांमोननि जिथु मेम'रेन्डामाव जिथु सागान बा सिगनेसार होनाय बेवहायबो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिया बेवहाय सागान होनायबो जायाखै। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बिसो जे बिथांमोना जोंनियाव गनायथि लायालासिनो बिथांमोननि मेम'रेन्डामनि सिगनेटरिनि जिथु बेवहाय बेखौ बिथांमोना जोंनि बिना अनुमति गनायथि लायालासिनो बिथांमोना बेवहाय जोंनि स्टाम्पखौ होदों। दा बेवहाय बे रोखोम खामानि जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो लोगोसेनो बे स्टाम्प उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि अल बाथौ महासभा उदालगुरि डिस्ट्रिक्ट होननाय बेवहाय सोरबा जों मिथि मोनै बिरेन बसुमतारी होननाय सुबुङा बेहाय सुहि बा सागान होदों। दा बिथांखौ जोंनिफ्राय खुनु मोनसे अथराइज बा जोङो गनायथि जों होनाय जायाखै। बिथाङा जोंनि जेबो गनायथि लायालासिनो बिथाङा सुहि होदों सागान होदों। बेखौ जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो बिथाङा बे रोखोम जोंनिफ्राय खुनु मोनसे अनुमति लायालासिनो बा गनायथि लायालासिनो बे रोखोम सुहि होनाय बे सुहि होनाया थारैनो संगठनिक बा जोंनि संगठननि बा आफादनि बा गौथुमनि मोनसे बेरेखा खामानि मावनाय जादों। बेखायनो बिथांखौ जोङो जोंनि खाथियाव बा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खाथियाव निमाहा बिनो थाखाय जों खावलायदों आरो बेखौबो जोंनि रायजो राजा जोंनि बाथौ सिबियारि रोखा खालामनानै होनो